हेलो फ्रेंड्स, बे भिडियोआव दिनै जोङो मिथिनानै लागोन माबोरैहाय जोङो फ्रियैनो इमेजेस, फट' आरो जोङो भिडियोफोरखौ माबोरै डाउनलड खालामनानै लानो हागोन। एक्चुअली जों मानो बेखौ फ्रि इमेजेस बा फ्रि भिडियोसखौ जोंनो मानो नांगौ, जेन जोङो जेबो कपिराइट क्लेम जेन जोंनि सायाव फैया, बेनि थाखाय जोंनो फ्रि इमेजेस बा कपिराइट फ्रि इमेज बा भिडियोस जोंनो नांगौ जायो। जोङो जानला मानला जोंनि थाम्बनेलावबो जोङो फट'फोरखौ लागायनो हाया, माब्लाबा जोंनि सायाव कपिराइट क्लेमबो फैनो हागौ। बेखायनो जोंनो फ्रियैनो जोङो बेखौ बाहायनो नांगौ। नाथाय माबे वेबसाइटआव जोङो थांगोन, बिदिब्ला नोंथांमोना बे भिडियोआव नुगोन। नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नाय आरो दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे घन्टिनि सावगारियाव थुना हो, जाहाथे गोदान गोदान नटिफिकेसन नोंथांमोना मोननो हायो। बिदिब्ला नोंथांमोना जिखुनु ब्राउजारखौ खुलिनायनि उनाव आं बेवहाय क्रम ब्राउजारखौ खुलिदों। बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेहाय जोङो सार्च खालामनो नांगोन। बेहाय जोङो मा सार्च खालामनांगोन, नोंथांमोना बेहाय होनदों फ्रि कपिराइट इमेजेस, जों बेबायदि सार्च खालामबानो जागोन। आं बिदिब्ला बेहाय बेबायदि आङो फ्रि कपिराइट इमेजेस आङो बेहाय सार्च खालामबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैहाय होनदो pixabay.com, बेयाव जोङो गोबां बेवहाय फ्रि इमेजेस आरो भिडिअ जोङो मोनो, फ्रियैनो जों मोनगोन। आरो बेफोर क्लिपखौ जोङो भिडिअ क्लिप बा इमेजफोरखौ जोङो बेवहाय फ्रियैनो जोङो बाहायनो हागोन जोंनि भिडिअफोराव। बिदिब्ला जों नायदोनि, बेवहाय जोङो थांबाय, बेहाय क्लिक खालामनानै होबाय आङो। बिनि उनाव नोंथांमोना बेहाय सार्च खालामनांगोन जे माबानि नोंथांमोननो भिडिअस नांगौ बा फट' नांगौ। आं जेनेबा मोनसे सार्च खालामनानै नायबाय, जेनेबा हमनानै ला पटेट'खौनो सार्च खालामबाय आङो। जेनेबा हमनानै ला आलुखौनो सार्च खालामबाय। बेहाय सार्च खालामनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेहाय जोङो मा फैयो। आलु, नै बेहाय जोङो बेफोरखौ जोङो जोंनि थाम्बनेलाव बाहायनो हागोन, बेफोर आलुफोरखौ। आरो बेफोरबायदिनो गोबां बेवहाय जोङो जि इमेज नोंनो नांगौ, बेखौनो जों बेवहाय इमेजखौ इउज खालामनो हागोन। बेवहाय जुदि जोङो भिडिअ नांगौब्ला नै इमेजनि माबायाव दोङो, बेहाय थुनानै जोङो नैहाय भिडिअस, बे भिडिअसआव जों थुनानै लानो नांगोन। ओमफ्राय बेबायदि थुना लानायनि उनाव भिडिअनि माबायाव नांबाय। बेनि उनाव जोङो बेवहाय दा सार्च खालामनो हागोन। हमनानै ला जोङो बिजनेसनि भिडिअनि बागै जोङो बेहाय माबागोन आरोखि। बिदिब्ला जों बेहाय सार्च खालामबाय। नै सार्च खालामनायनि उनाव जों बेफोर क्लिपखौ जोङो बाहायनो हायो। जेनेबा हमनानै ला नैखौनो नायबाय जोङो, बेफोर गासैबो फ्रि गोजा, जेबो माबा नाङा, थाइसे बेहाय फैसा नाङा। लोगोसे जोङो बेवहाय जुदि माबायोब्ला बेहाय पेड भार्जनबो दोङो, बेहाय जोङो जुदि फैसा होनानैबो मोजां मोजां इमेज जों लानो हायो। बे फ्रियैनो नैफोरखौ जोङो जोंनि भिडिअसआव बा जोंनि माबायाव क्लिपाव जोङो बेखौ बाहायनो हायो। बिदिब्ला नै मोनसेखौबो जों नायलायबाय, बेखौबो नायबाय जोङो। बेहाय डाउनलड जागासिनो दं। बेनि उनाव जों बेखौ प्ले खालामनानै नायनो हागोन। जों बेहाय नायबाय, नै बेफोरो जाबाय जों बेफोर भिडिअसखौ ससे जोंनि माबायाव जोङो बे क्लिपखौ जोङो बाहायनो हायो। मोननै मोनसेखौ नायखांबाय। जों जुदि टाइपिंनि, जेनेबा हमनानै लायो टाइपिं, बेफोरखौ जोङो नायनो हागोन। प्ले खालामजागोन बेयो। बिदिब्ला जों नायबाय, बेहाय नायबाय जोङो नै टाइपिं बुनायनि, बेफोरखौ जोङो जोंनि भिडिअ'आव, इउटुबनि भिडिअ'आव जों बेफोरखौ क्लिपखौ जों बाहायनो हागोन। फ्रियैनो बेफोरो जों बाहायनो हागोन। जेबो बेवहाय कपिराइट क्लेम जेबो फैनाय नङा। बेफोरखौ भिडिअ'खौ बाहायो। नों जिखुनु भिडिअ सार्च खालामनानै नों मानि भिडिअस नांगौ, बेनि बागै नोंथांमोना बेखौ सार्च खालामनानै माबानो ला। जों बेवहाय जों जुदि माबायोबा जों इउटुबनि साबस्क्राइबार, जेनेबा हमनानै ला इउटुब साबस्क्राइबार जुदि जों बेबायदि सार्च खालामोब्ला जों बेहाय नुनानै मोनगोन। नै बेहाय इउटुबनि साबस्क्राइबारनि बागै बेहाय फैजोब्बाय। बेफोरखौ जोङो जोंनि भिडिअस माबायाव जों बाहायनो हागोन। हमनानै ला बेखौनो नायबाय जोङो, बेखौ नायनानै जों प्ले खालामगोन। बेखौ प्ले खालामनानै नायाव नोंथांमोना नुनानै मोनगोन। प्ले जाबाय बेयो।
बे गोदान मोनसे नायलायबाय जोङो बेवहाय बेहाय नायबाय बेहाय नायना साबस्क्राइब जोङो फ्रियैनो नैबाय बेहाय फ्रि डाउनलड बेहाय थांनानै जोङो डाउनलड खालामनो हागोन जेनेबा नैफोरखौ नायलायबाय जोङो बेवहाय जोङो नै बिदिहाय खोथैगोन नोंथांमोना नुनानै मोनदों जों बेफोरबायदि डाउनलड खालामनानै लानानै जों जोंनि भिडिअ जोङो बाहायनाय जायो थिग बेफोरबायदि नोंथांमोना नुनानै मोनगोन साबस्क्राइब दिन्थिनाय बेफोरखौ जोङो फ्रियैनो डाउनलड खालामनानै जोंनि भिडिअ बाहायनो हायो ओमफ्राय जों मोनसे नायलायबाय नै जेरै लाइक खालामनाय बेखौ लाइक शेयार खालामनाय बेफोरबायदि जों बेखौ फ्रियैनो डाउनलड खालामनो हायो नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जे जों माबोरैहाय जोङो बेहाय डाउनलड खालामगोन जितु फ्रि कपिराइट जेन क्लेम फैया जोंनि सायाव बेनि बागै बेफोर इमेजखौ बेफोर भिडिअसखौ जोङो बाहायनो हायो बे साइटनिफ्राय बेयो फ्रि जायो जेब्लाबो नाथाय पेड भार्जनबो दोङो जों फैसा होनानैबो बायनो हायो इनिख्रुइ मोजांसिन मोनगौ जों फैसा होना नाथाय जोंनो फैसा होनायखौ नांलाया जोङो गिबियाव फ्रियैनो बाहायग्रो बेनि उनाव जोङो जुदि नांगौ जायोब्ला जों बेहाय फैसा होनाबो जों बायनो हागोन इमेज बा भिडिअसफोरखौ दा निस्सय नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जों माबे वेबसाइटनिफ्राय जोङो डाउनलड खालामनानै लानो हागोन बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों